Hello everyone, welcome back to my channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गिबियावनो आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन गासैबो मोजाङैनो मोजां दं। स' लोगोफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै आङो मोनसे साजेस्ट टाइपनि नोंथांमोनजों रायज्लायनो बा खोथा शेयार खालामनो सानदों जे माखासे समफोरावहाय कर'ना भाइरास कभिड-19 साग्लोबसारनायनि जाहोनाव माखासे उन्दै गथ'फोरनि फरायनाया जोबोद लस जालांबाय। बिसेसकरि जोंनि बर'नि फारसे जोबोद लस फैदों फरायनाय इडुकेसननि फारसे। आरो दासिमबो माखासे गथ'फोरा जायफोरहा क्लास 8नि गाहायाव बिथांमोनाथ' जेबो मिथिला उन्दै गथ'। नाथाय स्टुडेन्ट लाइफआ जेब्लानिफ्राय जागायजेनो बे समनिफ्राय क्लास 8निफ्राय फ्रम क्लास 8 आप टु ओइचएस बे बिथांमोना मालाबा कलेजाव थांनाय, मालाबा स्कुलाव थांनाय, मालाबा जमायाव थांनायाव, जों ट्रेभेलिं खालामनायाव मालाबा बेरायहैनाय बहाबा थांनायाव खोनाबोदों जे कर'नाया मानो फैनो बाखो। स्कुल कलेज बन्द जाग्लुंनायखौ माने मोजां मोननाय भाषण माने खुगानिफ्राय राव ओंखारदों बिसोर जेबो मिथिनो रोङाबाबो। आरो जायफोरहा मिथिनो रोंदों बे बिथांमोना माने बानाय भाब फैदों आरो जोंनि गेजेराव मोनसे एडिक्टेड स्टाइल। दा बाथ्राया जाहैबाय जोबोद साननांगौ दङ बेवहाय जे जायफोरनाखि स्टुडेन्टफ्रा सिरियास आरो जायफोरनाखि उन्दै गथ'फोरनि गारजेनफ्रा सिरियास बे बिथांमोननि गारजेन बा उन्दै गथ'फोरखौ जों मालाबा ओरैनो बेरायहैनायाव न'खरफ्राव सावरायलायबा जों मिथिनो मोनो आरो बुंसोलायो जे बे कर'ना भाइरासआ कभिड-19आ जों सुबुंफोरखौ गोबां फोथैबाय, खहा खालामबाय, जोंनि साराउन्डिंखौनो माखासे गाज्रि खालामना होबाय। लाइफ स्टाइल जोंनि सुबुंखौ बुथारनानै सुबुंनि मरेलिटि बेखौबो जोंनि गेजेराव गोबां डाउनफलाव खोख्लैनानै दोनबाय होननानै माखासे गारजेन, माखासे उन्दै साननो हनो गोरों आरो सिरियास गथ'फ्राबो बुंसोलायदों। दा बे खेथ्रआवहाय माय भिउ इज डेट आं बेयाव बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय नैबेल'। आंथ' मटिभेशनेल स्पिकारबो नङा, जास्ट नोंथांमोनजों आं जेखौ नुयो, आंनि नुथाया बबेसिम सौहायो बेखौनो आं नोंथांमोनजों फंनैसोब्लाबो शेयार खालामनो ओंखारबोदों दिनै। जे नैबे बाथ्राखौ जोङो नोजोर होनो गोनां। जायफोरनाखि गथ'फोरनि गारजेनफ्रा टाउन सहराव थायो, बे टाउन सहराव थाग्रा गारजेनफ्रा लेखा रोंनाय बा लेखा रोङैयानो जाथों, बिजनेसमेन, साख्रिआवला, बेजों जेबो खोथा गैया। नाथाय सोरबादिया टाउन सहराव थायो बेखौ नोंथांमोना बयबो एसेबाबो आन्दाज दं। बेखायनो जायफोर टाउन सिटियाव थायो बे बिथांमोनहा गावसिनि फिउचार उन्दै गथ'फोरखौ डेभेलप खालामलांनो थाखाय बे गथ'नो नांनाय जेखिनि गुन, बे गुनखौ सोबाय थानो थाखाय साफा प्रपार लिडार बासिनानै लायो। आरो बै साफा प्रपार लिडारा बिराद प्रपार लिडारशिपनि गुन गोनां। जायफोरनि बिमा बिफाया इडुकेटेड, बे बिमा बिफाया बै प्रपार लिडारनि रलखौ लानानै गथ'खौ डेभेलप खालामनायाव मैखोम रल लालाङो, हाबा मावलाङो। आरो जायफोरनिया
बिफाया लेखा फरा बा बिजनेसाव नांथाबग्रा बे बिथांमोना प्रपार लिडारशिपखौ गावसोरनो गोसोबादि चुज खालामना लानानै बे गथ'नि फारसे नांनाय एभ्रिथिं क्वालिटिसफोरखौ दानानै होनो नाजानाय जों नुनो मोनो आरो बेनिफ्राय जों बुजिनो मोनो बांसिन साक्सेसफोरखौ जों नुहुरो आरो दा जों जिउआव बा बे नुथायनिफ्राय जों नोजोर होयोब्ला जिउआव डेभेलप जानो थाखाय जों सुबुंनो आना-गुना जों मालाबा जिउ लामायाव जिउनि हान्थिनाय लामायाव लं टाइम जिबनावहाय आन्दायनानै थालाङो। दा बेवहाय आं सानो आरो फोथायो जिउआव डेभेलप जानो थाखाय साफा साफा जोंनो प्रपार लिडारशिप नांगौ फ्रम क्लास 8 साक्सेस जाजासिमावहाय। दा आंनि साननाया बेनो माय थट इज डेट जोंनि गामि ओनसोलाव बे बाथ्राखौ नोजोर होफेरा खिन्थु बियो एक्सुवेलि बियो जोबोद नोजोर होनो गोनां। जोंनि गामि ओनसोलावथ' फ्राय बांसिनानो लेखा फरायनायबो थायो लेखा फरायैबो थायो गारजेनफ्रा। दा बेखायनो आंनि आर'जआ बेल'नो जायफोर गथ'फोरनि गारजेनफ्रा लेखा फरायनाय नङा आनएडुकेटेड बे बिथांमोननि उन्दैफ्रा डेभेलप जानांगौब्ला बा जिउआव मोनसे नङा मोनसे स्टेप जांख्लाखौ गाखोलांनो हानांगौब्ला जों साफा साफा प्रपार लिडार बासिनानै लानांगोन आरो ओरैबायदि प्रपार लिडार जाय प्रपार लिडारशिप गुन गोनां। लिडार माने आङो बै मोनसे संगठननि लिडार बा राजनितिनि लिडार बेखौ होनाखै न'खर दैदेनग्रा लिडार गुन गोनां गियान गोनां लिडार जाहाथे उन्दैनि फिउचाराव बियो खामानि होनो हायो। जे बे जायफोर बिमा बिफाया लेखा फरा मिथिफेरा बिसोरो बिबथै बिमादै सोरबा सासे जिखुनु जायाखौ बासिनानै लानांगौ जाहाथे बै गथ'नि फरायनायाव बियो खामानियाव होयो बिनि साजेस्टआ खामानियाव होयो अब्लाना जोङो जाफुंसारनायनि लामाखौ नुहुरो। जों मालाबा मिन्थिया जे नैबेखौ फरायबा मा जागोन बै लाइनजों थांबा मा जागोन सिम्पोल लेंगुवेजाव आं रायज्लायदों। जे बेखायनो जोङो माखासे गुनि गियानि सुबुंफोरनि साजेस्ट बा प्रपार लिडारखौ जोङो नांथारगौ। गामि लेभेलाव जोङो गोबां खामानि मावनाय दांनायजों एंगेज थानायाव गथ'फोरनि फरायनाय फारसे बा साजेस्टनि फारसे जों नोजोर होफेरा। ओंखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा जायफोरा गामि लेभेलाव थायो आरो लेखा फरा फरायनो मिथिफेरा रोंफेरा दा बेफोरबादि न'खरावहाय साफा साफा प्रपार लिडारशिप जोङो नांगौ आरो प्रपार लिडार बासिनानै लानांगौ। दा बिदि खालामोब्ला आंनि बादिब्ला एकर्डिं टु मी आं माखासे साक्सेसखौ जागोन होननानै हप खालामो आसा खालामो। दा बेजों लोगोसे गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि मोनसे आर'ज जे साजेस्टखौ आङो लाथारनांगौ होननानै बुङाखै जे जास्ट आं नोंथांमोननि गेजेराव थानो हायैनि बे खोथाखौ सानबाय थाखायोमोन आङो शेयार खालामनो लुगैदों दिनै शेयार खालामबाय। जायफोरा मोजां मोनदों एसे खामानियाव होगोन आङो आसा खालामदों आरो जायफोरनि थाखाय बियो गोदान खोथा बिसोरनि थाखाय एसे सिरियास जागोन होननानै आङो आसा खालामदों। दा आङो नोंथांमोननि नायगिरि बिथांमोननाव आर'ज गाबबाय जे जेसे हायो एसे बे खोथाखौ अननानै शेयार खालामनानै हो जाहाथे गामिनि खना खनला जायगायाव बे खोथाखौ मोनहैयो अननानै सोरनिबा थाखाय जाहाथे बेयो खामानियाव गोनां खोथा जानानै फैयो। मानोना गोबां मिथिं दावथिंफ्राव जोङो खोनानो मोनो 1 मिनिट केन चेन्ज इउर लाइफ होननाय माने 1 मिनिटआनो नोंनि जिउखौ मालाबा सोलायनो हायो होननाय जोङो मिथिं दावथिंफ्राव मालाबा मानसि गिदिरफोरनि खुगानिफ्राय बुंनाय खोथाफोरखौ खोनानो मोनो। बे आंनि माखासे सिरियास खोथा रायलायनायफ्रा अनेक थांखि दङ अनेक थांखिजोंसो आङो
बेबादि माखासे बुङो बेफोरखौ सेपारेट मालाबा आलादा भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर। दाथ' बे खोथाया बेखिनियावनो बेखौ जोङो दोनथ'नोसै। दा थामथि गुथाल कर'ना भाइरासआ ससियेल मिडियायाव होनाय बादिब्ला फैमारोब्ला मानगोनां नायगिरि बिथांमोन जोङो बी एलार्ट जानांगोन, स्टे सेफ जानांगोन, माखासे रुल्सफोरखौ फल' खालामनांगोन। जायफोर प्रसेस बे प्रसेसखौ जोंहा हमथानो हानाय सुबुंनाव गोहो गैया। एक्सेप्ट गड इसोरनि अनगायै जोङो माखासे प्रसेसखौ जों हमथानो हाया। प्रसेसआ प्रसेसैनो थांबाय थायो आरो मालाबा समाव लेट इट ग बेखौ थांनो हो। दा बेखायनो जोङो सांग्रां थानांगौ, रैखाथि थानांगौ, गावजों गाव अनलायनांगौ, हेफाजाब होलायनांगौ। खैफोदनि समाव बिराद इउनिटि जोंनि गेजेराव अनलायनाय थानांगौ। दा बे थामथि गुथाल कर'ना भाइरासआ फैयोब्ला जाहाथे इसोरनि अननायाव नोंथांमोन गासैबो मोजाङै मोजां थायो बेखौनो आङो इसोरनाव आर'ज गाबबाय। लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बे बिथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय बे बिथांमोना लाइक कमेन्ट अननानै हर। एसेनोसै। थेंक्स फर वाचिं माय भिडिअ। लाभ इउ अल गाइस। थेंक इउ।